जोंहा कालचारेल कमप्लेक्स बड'फा कालचारेल कमप्लेक्सआवहाय एलपि इउपिनि टेट टिचार्सफोरनि मोनसे एपइन्टमेन्ट लेटार्स मैया डिस्ट्रिबिउसन जादों। मैयानिफ्राय लानानै दासिमबो ससियेल मिडियायाव गोबां रोखोमनि जों नुदों खोनादों कमप्लेन फैदों अभियोग होदों। दा बे अभियोगखौ जोङो दिनैहाय जास्ट स्पष्टीकरण होनो थाखाय बेखौ रोखायै जों फोरमायहरनो थाखाय जे जोङो दिनैहाय बे प्रेस मिटखौ जों लिंनाय जादों। आरो बेवहाय जों मिथियो जे जोंनि जेनाखि सिलेक्शन प्रसेस बे सिलेक्शन प्रसेसा अनियम होननानै बुंदों आरो बेयाव खुनु मोनसे प्रसेस बा गाइडलाइन्सखौहाय फल' खालामाखै होननानै बुंदों। दा बिनि थाखायनो आङो स्पष्टीकरण होनो नागिरदों। आरो एसे आगोलावनो जोंनिनो एजुकेशन सेक्रेटारि अमरज्योति बर्मनाबो बे सेम खोथाखौनो बुंलांबाय आरो बे सेम खोथाखौनो आङो दिनैहाय फोरमायनो नागिरदों जे गिबियावनो जोंहा जिहेतु एसआइउ एप्रुभ माखासे दंमोन पस्टफोर दंमोन भेकेन्सि फिलआप खालामनांगौ। दा बे एसआइउ एप्रुभेल मोननायनि थाखायनो जोङो मोनसे एडभार्टाइज होदोंमोन आरो बे एडभार्टाइजनि उनावहाय एडभार्टाइज होनाय समावहाय अनलाइन केन्डिडेटफ्रा गावफोरनि डकुमेन्ट्सखौ होनानै होदोंमोन। दा बेवहाय जोङो मोनसे र' डाटा हिसाबै बिसोर जेखौ जोंनाव आपल'ड खालामदों बेखौनो जोङो मोनसे लिस्ट खालामदोंमोन आरो बे लिस्टखौ एक्सुवेलि जों भेरिफिकेसननि थाखाय खालामदोंमोन जे जिहेतुके जोङो बेखौ वेबसाइटआव होनांगौ। वेबसाइटआव होनानै जुदि जों नुबाय जे बेवहाय माबाफोर जुदि प्रब्लेम दङ अब्ला जों बे जिनिसखौ फिजिकेलि भेरिफाइ खालामनानैसो जोङो बिनि फाइनाल लिस्टखौ जों होनो हागोन। दा बेवहाय मोनसे प्रब्लेम जादोंमोन मा प्रब्लेमा जाहैबाय जे जोंनि बे लिस्टआवहाय गोबां केन्डिडेट्सफोरनि मार्किंआ बेवहाय आपल'ड जायाखै आरो बेवहाय हयथ' टेकनिकेल उसुबिदाफोरबो जानो हागौ हयथ'। दा बिनि थाखायनो जों फिजिकेल भेरिफिकेसनावहाय अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ जों बिहरनानै फिजिकेल भेरिफिकेसन खालामदों आरो बिनि उनावहाय जों एसेस खालामनानै जों मेरिट लिस्ट दिहुनदों। दा बे मेरिट लिस्ट दिहुननायाव बै समावहाय जों लिस्ट होनायावहाय बे खुनु मोनसे क्लास वाइज साबजेक्ट वाइज आरो मिडियाम वाइज जों बेखौ देखायाखैमोन। खिन्थु जेला जोङो फाइनाल जोङो फिजिकेल भेरिफिकेसन खालामबाय अब्ला जोङो साबजेक्ट वाइज आरो मिडियाम वाइज जोङो बेखौ खालामदों। बे खालामनायनि थाखायनो माने जोंनि केन्डिडेट्सफ्रा सानदों जे सोरनियाबा जिहेतुके जोङो फार्स्टनिफ्रायनो सिरियेलि भाबै होदों जिहेतुके सोरनियाबा एकदम माने गाहायाव दं सोरनाबा गोजौआव दं। दा बे गोजौआव दङ आंनो माने गाहायाव थांदों बे कुइसना जाबाय थादों ससियेल मिडियायाव जों बे कुइसनखौ नुबाय थादों जेरावहाय दा बे हिसाबाव केलकुलेसन खालामनानै जों नुबाय सोरबाया गाहायाव दंबाबो गोजौआव फैदों आरो सोरबाया गोजौआव दङब्लाबो बिसोरो सानदों जे आं मोनगौमोन खिन्थु बे गाहायाव फैदों। दा बे मोनसे क्लियारिफिकेसनखौ जों दा जोंना रिजेक्सना मानि थाखाय जादों बे रिजेक्सन जानाया जाहैबाय मा जे डिएलएडखौ जाय निउसनिफ्राय खालामदों NIOS नेशनेल इन्स्टिटिउट अफ अपेन स्कुलिंनिफ्राय जाय खालामदों बे डिएलएड बेखौ जोङो रिजेक्ट खालामदों कनसिडार खालामाखै आरो जायफ्रा बिएड बा डिएलएड अडिएलनिफ्राय खालामदों बायह्रानि आउटसाइड स्टेट बेखौबो जों एक्सेप्ट खालामाखै आरो लेंगुवेज 1 आरो लेंगुवेज 2 मिसमेट्स जुदि जादोंबा बेखौबो जों कनसिडार खालामाखै आरो मोनसेया जाहैबाय existing working teachers in the same post and the same category not eligible बेखौबो जों not eligible खालामदों। खिन्थु जोंनियाव दा एक्चुअलि नैबे केटेगरिया फैदोंना फैयाखै जों बेखौ जों हमनो हायाखै। इयुनाव जुदि जों बेखौ नुयो जों बेखौबो जोङो सिन्था सरसा खालामगोन जिहेतुके जोंनि गाइडलाइन्सआव बियो दङ। दा बेहाय मोनसे खोथा दङ जे हय ससियेल मिडियायावहाय बुंदों जे निउसनिखौ जुदि होआब्ला मानोथो एफा बुरजा निउसनि फैदों। दा बेवहाय जोंनावहाय गोबां माने केन्डिडेटफोरनि नाम हरदोंमोन बा जोंनाव फैदों जे नैबे केन्डिडेटआ निउसनि मानो सेलेक्सन खालामदों। खिन्थु बेहाय जों गासिबो जोङो दा माने चेक खालामनानै जों मोनदों दासिमाव जों मोनदों जे सानैल'नो बेबादि भुल क्रमे जोंनियाव बे थाफ्लांदों हयथ' हिउमेन एररबो जानो हागौ बा टाइपिकेल माबा मोनसे जानानै बे जिनिसा बिनि भुलखौ जों स्वीकार खालामो। आरो मोनसेया जाहैबाय सानै केन्डिडेटनिया डाबल जानाय बेबो हयथ' जोंनि टाइपिं साइपिंआव हयथ' एसे प्रब्लेम जाबाय बेखौबो जों भुलखौ जों स्वीकार खालामदों आरो बेखौ जों अलरेडि रेक्टिफाइ खालामखाबाय। बे दा बाथ्राया जाहैदों मा जे ससियेल मिडियाफोराव जेनाखि प्रब्लेम फैदों कुवेरि जेनाखि खालामदों
बेहाय मोनसेया दं जे माने none of the candidates selected who did higher secondary degree etc in regular mode किन्तु बिनि रिप्लाइखौ जों दा होगोन जे जोङो कुनु माने हायर सेकेन्डारि जाय पास जादों डिग्री पास जादों जों बिसोरखौ रेगुलार मडनिखौ जों गासिबो होजोबदों आरो नेक्स्टआव जाहैबाय बिएड बा डिएलएड बेखौबो जों रेगुलार मडखौ जों होदों मोनसेया जाहैबाय डिएलएड फ्रम नियस नट सेलेक्टेड बेखौबो जों अलरेडि आं बुंखाबाय आरो नेक्स्ट कुवेरि दंमोन जे लेस एग्रिगेट मार्क्स केन्डिडेट सेलेक्टेड इन फाइनाल लिस्ट दा बे लेस एग्रिगेटआ जाहैदों मा जोंनाव बहुत दाबो एप्लिकेसन दं जों नायजोबनोबो हायाखै दाबो बहुत दंबावो आरो फैगासिनो दङ आरो हयथ' फैबावगोन किन्तु जों दासिम जेसेबां जोङो माने एसेस खालामदों बा जेसेबां जों चेक खालामदों दासिमबो जों किन्तु गासिबखौबो जोङो माबा मोनजोबदों बिस्रा काट अफ मार्कआ निफ्राय बिल' गतिके बेखौ जों स्पष्ट खालामो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय मा जे 2-3 केन्डिडेट सेलेक्टेड डाबल बेखौ जों आं दहायबो बुंखाबाय माने बेखौ जोङो भुलखौ स्वीकार खालामदों आरो केन्डिडेट्स फ्रम आउटसाइड बिटिसि आर सेलेक्टेड बिनि खेत्रआव जों बुंनो नागिरो जे जोंनि जेनाखि एडभार्टाइजमेन्ट बे एडभार्टाइजमेन्टआव जोंहा दंखायो जे प्रिफारेन्स विल बी गिभेन टु दा माने केन्डिडेट्स अफ दा बिटिसि एरिया गतिके जिहेतुके गुबुन जेनाखि साबजेक्टफोर दंमोन बे साबजेक्टआव जोंनि केन्डिडेटआनो साफिसियेन्ट ओंखायनो खुनु साबजेक्टआव मोनाखै किन्तु हिन्दीयावहाय जिहेतुके जोंनि बिटिसिनिफ्राय 6 जन केन्डिडेट जिहेतुके जों मोनाखै दा बिनि थाखायनो जोङो बे 6 जनखौ माने आसामनिफ्राय जों लानांगौ जादों आरो बे जोंनि एडभार्टाइजमेन्टआव दंखायो गतिके जोङो ससियेल मिडियायाव बुंदों जे जोंनि मानसिखौ डिप्राइभ खालामनानै आसामनिखौसो मानो होदों किन्तु बे नङा हिन्दीनि खेत्रआव जों होदों 6टाखौ जों होदों नङा 6 जनखौ जों होदों किन्तु बे 6 जनखौ होनाया जाहैबाय जे जोंनाव बिटिसिआव हिन्दीनि केन्डिडेट गैया नियस केन्डिडेट्स इन दा फाइनाल लिस्ट बेखौबो आं बुंखाबाय सानै जोंहा दासिम जों मोन्दों बेखौबो जोङो अलरेडि रेक्टिफाइ खालामबाय दा बेखिनियानो दा बाखि जों सानो जे आरो सोरबाफोर हयथ' बेबायदि जों दा चेक खालामदों बा सोरबाया जोंनो एप्लिकेसन होफैदों बे होफैनायाव जुदि रियेलि बिसोर नंमारोब्ला जोङो बिसोरखौ होनायनि थाखाय जों सिन्था सरसा खालामगोन आरो प्लास आं बेखौबो रिकुवेस्ट खालामनो सानो जे ससियेल मिडियायाव होआलाबानो साफ्रोमबो केन्डिडेटफोरखौ आं रिकुवेस्ट खालामो ससियेल मिडियायाव होआलाबानो डाइरेक्टलि डाइरेक्टर अफ एजुकेसन बिटिसिआवहाय जोंनो प्रे खालामफै जोंनो एप्लिकेसन होफै जों जेनुइनखौ नायगोन जेनुइनब्ला जोङो बेखौ नायगोन आरो बयबो बिनि थाखाय माने ससियेल मिडियायाव ओरैनो जाहा थाहा माने केलकुलेसनखौ मोनथियालाबानो जे आं माने मा होनो बेखौ माने मेरिटआव आं दंमोन आं मोनाखै जाहाथे बेफोरखौ बुङा केलकुलेसनखौ खालाम जोंनि काट अफ मार्कखौ जों दा होगोन जोंनाव दङ बेखौ सारा अलरेडि बुंखानायखाय आं आरो बार बार बुंनो सानाखिसै नोंथांमोना बेखौ लानो हागोन बे जेनाखि काट अफ मार्क गतिके बे काट अफ मार्कनिफ्राय जुदि सोरबाया जुदि बारा दंबा डाइरेक्टलि जोंनाव फै जों बेखौ सिन्था सरसा खालामो सासेया आजावदोंमोनबाबो जों जइन खालामहोआखै जों मोनथियाखै थारमाने जों आजावदोंमोन सासेया आरो सासेखौ माने मोनथियैयाव दा निउसनि दं होनदों किन्तु दासिमाव जोंनाव जेनाखि माबा फैदों लिस्ट फैदों जोंनाव 6 जनसो लिस्ट फैदों बेहाय जों नायदों जे 7आ माने निउसनि नङा हयथ' बिसोर निउसनिबो सार्टिफिकेट थानो हागौ किन्तु एससि आरटिनि आन्डाराव बिसोरो माबा बानायनाय डिएलएड बानायनाय हयथ' निउस थानोबो हागौ बिस्रा किन्तु बिसोर जिहेतुके माने एससि आरटिनि दंखायो बिस्रा बेनो इलिजिबोल गतिके बे जिनिसखौ बे आरो ओंखायनो जोङो सानदों मा जे इन केस जुदि बोरैबा ओंखारबावोबा जों बेखौबो रेक्टिफाइ ना कमप्लेना खालामदों होफैदों किन्तु जों नायदों जोंनाव दासिम जेसेबां गोग्लैनानै दङ जों गासिबो एड खालामदों दासिम मोननायाव आरो हयथ' होफैबावनो हागौ जों गासिबो जोङो माने चेक खालामजोबदों बाक्सा डिस्ट्रिक्टनि 1965 नाम बक्सिगुरि बाक्सा एलपि स्कुलाव बर' मिडियामनि फरायसालि बेयाव एसामिस बे जिनिसखौ दिनैबो आं बेहाय मिटिङाव दंथ' दा ओंखायनो जिहेतुके जोंना डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय फैयो नङा होमबा डिअनिफ्राय फैयो दा डिअनिफ्राय फैनायखाय जोङो बेखौ डिअनाव दा जों सोंहरगोन जे मानि थाखाय जोंनाव बे पस्टखौ बर' मिडियाम पस्टखौ मानि थाखाय जे बै समावहाय
हयथ' र' डाटा बादि बेखौ क्लास खालामोबा जों दाबो नुयो जे साप'ज सोरबाया हायार सेकेन्डारियाव 50 मोनदों, सोरबाया डिग्रियावहाय 60 मार्क्स मोनदों, सोरबाया टेटआवहाय 110 गाहाम मोनदों। बेखौ जुदि टटेल खालामोबा बिनि पिक्चारा आलादा फैयो। दा बेखौसो जोंनि जेनेरेल केन्डिडेट्सफ्रा बेखौसो साननानै दं। दा व्हेयार इज जोंहा मोनसे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे गाइडलाइन्स दंखायो जे बेवहाय माखासे क्राइटेरिया होनाय जादों जे जों माबोरैहाय सेलेक्सन खालामो। दा बे सेलेक्सन खालामनाया जाहैबाय मा जे 5% जोङो हायार सेकेन्डारिनिफ्राय लागोन, 5%खौ जोङो डिग्रिनिफ्राय लागोन आरो 5 मार्क्स बा पार्सेन्ट बेखौ जोङो नन एसेन्सियेल हिसाबै जों बुंदों को कारिकुलार एक्टिभिटिस बादि। दा बिनिफ्राय जों बेखौ लागोन आरो एलिमेन्टारिनि थाखाय जोंहा 85% लादों आरो सेकेन्डारिनि थाखाय इउपिनि थाखाय जोङो 80% लादों। बोरैबा हयथ' क्लारिकेल मिस्टेक जानो हागौ, बर'नि पस्टआ बर'आव थागोन आरो बैखौ जों दस्रायाव लांनानै जों सेस्था